हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेयाव बरायहरनाय थालायबाय बेनिफ्राय नै आंहा बेरायनो थांनो ओंखारदों आरोना लोगोफोरजों आरो जयैनो बेनिफ्राय मायाव थांनो नागिरदों नोंथांमोननो दसेनि उनाव खोन्थिगोन स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय भिडिअआ एसे इन्टारेस्टिंबो जानो हागौ आरोना लोगोफोर स' दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो So guys, नै जोङो जायगायाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय मायाव फैदों होननानै बुङोब्लाथाय नै कान्चनजंगा फ्लटिं रेस्टुरेन्टआव फैदों आरोना डिब्रुगड़ बगिबिल आरो डिब्रुगड़थ' मोनहैद्राया ओमफ्राय जों बेवहाय फैदों माने लोगोफोर फैदों आरो इनै बिबोनांमोन जोङो साबा फैदों आरोना गासै बेनिफ्राय नै नोंथांमोनाबो नायनो हागोन जायगाखौ बिराद मोजां आरोना लोगोफोर ओरैनो दोमैलु जादों आरो दा बोथोरा ओमफ्राय बेरायनो बिराद मोजां आरो जायगाया नैखिजा मानसिफोर दङ ओमफ्राय स' नायलांबाय थादो जेसेबांखिनि हायो आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन माने बे जायगाखौ आरोना रेस्टुरेन्ट फ्लटिं रेस्टुरेन्टखौ ओमफ्राय जेसेबांखिनि आङो शेयार खालामगोन ओमफ्राय बट राइडनि थाखायबो थांनो हायो आरोना लोगोफोर बेनिफ्राय जों दायो माने बट राइड खालामनो गोसो गैला आरो दैया बिराद गेदेर जादों माने दै देरनायखाय माने बट राइड खालामनो गोसो गैला इनि मानसिफोरा गोजौथिंजायबो फैगासिनो दाहाय इथिंजायबो बेरायहैगोन जोङो ओमफ्राय दा नै दैमाया हनै एसे गिदिरथार जादों आरोना दैमाया ओमफ्राय दा जोङो एसे नायना लानोसै बेरायना लानोसै ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामगोन कटेजफोरनि मोजां मोजांथार कान्चनजंगा लिरनाय दं बेवहाय कान्चनजंगा आइ लभ कान्चनजंगा लिरनाय दं ओमफ्राय नैथिंजाय स्कुटि माबा बिदि सि देरखादों आख' दैया ओइ नै इयो माबा मा होनो बगिबिल दालाङा बेनिफ्राय गाहायाव आरोना गाखोनो लुगैदोंमोन आख' ओमफ्राय दा नै बट राइड सोलिगासिनो मालाय हनै गाखोबाय ओमफ्राय जोंहा एसे बोरैबाबो नांदों माने दै देरनायखाय गिनायबो मोनदों आरो गोजौआव माने स्कुटियाव ला दे थांसै बाय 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 थांसै फट' गोरलैफोर बायदि गेलेबाय दसे टेस्टखौबो जि मोजां मोजां नाम होलायदो मालायनो इयो सिंगापुर कटेजआ इ मोनसेया सिंगापुर ओमफ्राय लन्डनबो दं दै लन्डन नै लन्डन नैयो लन्डन आरो लन्डन So guys, नै जों दायो बटआव गाखोनो नागिरदों आरोना ओमफ्राय नै जों टिकेट लागासिनो टिकेटआ पार पार्सन 300 आरोना ओमफ्राय 700निबो दङ माने आपार बेस आरो लवार बेस दं आरोना गाइस ओमफ्राय जोङो आपार बेसाव लादों माने 300आव लादों आरो बेनिफ्राय जोङो बिराद गाखो होननानै थाबाय थादोंमोन आरोना गाइस माने दैया देरनायनि थाखाय जों एसे गिनायबो मोनदोंमोन ओमफ्राय लास्टाव जों फाइनाल डिसिजन लाबाय कि जों गाखोथारगोन खनसेबाबो एक्सपिरियेन्सखौ लाथारनोसै होननानै ओमफ्राय जों गाखोबाय आरोना गाइस नैखिजा 300निया गोजौआव ओमफ्राय 700निया गाहायाव होननानै थांबाय जों गाखोबाय So guys, नै जों दायो गोजौआव मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै नोंथांमोना नायनो हागोन
ओरैबायदि समायना आरोना गाइस माने बटसानिफ्राय भिउखौ ओरैबायदि मोजां नुदों आरोना नै पुरा दै गोजा इनिफ्राय बिराद गिदिर जामारदों आरोना गाइस दैया ओमफ्राय जोङो थेवब्लाबो गाखोथारबाय आरो ओमफ्राय ब्रिड्जखौबो बेनिफ्रायनो आराम नुहुरथारो ओमफ्राय नैबे जाहैबाय फुल भिउ आरोना जोंनि आपारनि ओमफ्राय गाहायनिखौथ' जों नायनो मोनाखै गाइस ओमफ्राय नोंथांमोना नै बटसानिफ्राय कान्चनजंगा रेस्टुरेन्टखौ नायनो हागोन आरोना नै भिउखौ ओरैबायदि समायना नुयो ग्रिनारि आरोना सान्दुं दुंबा बांसिन मोजां नुगौमोन आरोना गाइस माने दिनै बोथोराबो एसे दोमैलु नालाय बेनिखायनो बारा एसेबां साफा नुवासै नैबेखौ आङो आइ गंगानि नामाव हरनोसै आरोना बाय गाइस नै आराम लासै लासै थांगासिनो बिराद मोजां नांदों आरो बार नांसोदों ना जि मोजां बार नांखादों We hope you enjoy your time at Kanchanjangha. Floating restaurant में आपको स्वागतम जाना। स्वागतम बाय गाइस नै दलंखौ बारबाय जोङो itu gear nih ki gear deh accelerator nih guys nah salaygraya birat easy dengar na salaygo nala bahut easy lage no पानी बेसी होले अलप सलातो प्रब्लेम होय जे माने सालायदों आरो ना जों माने दा सालायदों नै पुलिसे तेतेरफ्राय আছে মানে আপুনি আগত फेरी सलायसिले सागे আপুনি सिगांथ' माने फेरिजोंसो थाङोमोन नालाय बे दलङा जायो समाव So guys नै लोगोनि फिसाजोआ बिराद मोजाङै मोसाबाय आरोना बेवहाय बटसायाव माने बिराद मोजां मिउजिक दामगासिनोमोन आरोना आं जि मिउजिकखौ बेकग्राउन्डआव होदोंना बेखौनो दामगासिनोमोन ओमफ्राय बे बिराद एक्साइटेडमोन आरोना बटसायाव गाखोनो थाखाय ओमफ्राय गाखोना माने इन्ट्रेस्टआवनो बिराद मोजाङै मोसाना देखायबाय आरोना जोंनो बेनिफ्राय आङो कपिराइट फैजानो गिनानै मेन मिउजिकखौ मिउट खालामना होबाय आरोना गाइस मोनहैथारनोसै नै कान्चनजंगायाव ओमफ्राय ओइथिं मोनसे रेस्टुरेन्ट थाबोबावबाय आरोना ओमफ्राय नै बारबोबाय जोङो गिदिंना फैफिनबाय ओमफ्राय दा जोङो मोनहैथारनोसै हनै फाइनालि गाखोबाय आरोना बिराद मोजां नांबाय ओमफ्राय नेक्स्ट सिगांखै थाहैजोब्बाय जोंना लोगोफोरा मोनफैबाय गाइस नै फाइनालि मोनफैबाय ओमफ्राय बाहेराव एसे अखाबो फ्रि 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 हागासिनो आरोना ओरै गिदिंनानै ओरै फैफिनबाय जोङो दलंखौ बारनानै गिदिंनानै पुरा 1 घन्टा टाइम लाबाय आरोना 1 घन्टा गिदिंबाय जोङो ओमफ्राय नै गाहायाव इदि जाना दंबाय दं अखा सिनानै ओंखारनायनि फट' लाखियाखैनो ओंखारनायनि फट' लास्राजोब्बाय लाखिथारसिगोन थांसै दासो बाहेरायाव ओंखारबोबाय ओमफ्राय जों दायो थांनोसै न' आयौ अखा हाबाय दङ अखा हागासिनो आरोना गाइस बाहेरायावहाय थांनोसै दायो रेस्टुरेन्टआव मायबा मोनसे जाहैनोसै ओमफ्राय इयाव जाथ'ला खोमा जोङो मालाया मायाव थायो नै मायाव थायो बेयावसो जि मोजां मोनबाय आं गाखोनो
नैथिंजाय गथ'फोर गाखोना दंबाय दं ये स' गाइस थांनो ओंखारबाय आरो ना लास्ट नै बिबोनांजों खनसे चेनेलाव देखायनोसै ओमफ्राय मामले आर्पिगिया एन्जेल आरो ना बिबोनांनि चेनेलनि नामा ओमफ्राय बिबोनां जायो आंनि ओमफ्राय मारै मोनखो नायनानै आं बिराद मोजां मोनदों बाजै एकदम फैनो लुगैनानै माने दिनैसो फैनो मोनदों आरो ना ओरैबायदि मोजां मोनदों माने ना माइन्डखौनो माने फ्रेस मोनो आरो ना आरो बर्डआव गाखोना नाय नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि फैनो गोसोबा बर्डआव गाखोना नाय आरो ना खनसे माने ओरैबायदि मोजां मोनो माने बिराद फिल मोजां मोनो फैयो आरो ना माने ओमफ्राय बाराबो बिराद गुसु बार नाङो मोजां मोनबाय आरो आं मोजां मोनबाय ना ओमफ्राय बिराद गोबावनिफ्राय जोङो फैनो होननानै रायलायबाय थादों ओमफ्राय फैनाय जायाखै अखाबो हाबाय थाबाय दैज्लां बोथोरबो जाहैबाय नालाय ओमफ्राय दिनैसो फैनो मोनबाय आरो ना फैनानै बिराद इन्जयबो खालामबाय रिल्सबो बानायबाय रोङाबाबो रिल्सबो बानायबाय ओमफ्राय बर्डआवबो गाखोबाय बेनिफ्राय मोजां मोनबाय आरो ना मालाबा बेरायफैबावगोन ओमफ्य सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन ओमफ्राय इनि चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय आंनि साबसक्राइबारफोरा एन्जेल इउटुब चेनेल ओमफ्राय इनियाबो आंनाव फैबानो जाबाय आरो ना जाय इनि साबस्क्राइबार खाथियाव दङ प्लिज बाजैनि साबस्क्राइबारफोरा आंनि चेनेलखौबो थांनानै चेक खालामगोन आरो 2K कमप्लिट खालामनानै थाबनो होगोन गोजोन्थों स' गाइस नै इयाव सेल्फि लाखांबाय फट' लाखांबाय आरो ना ओमफ्राय दायो थांनोसै ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय आरो ना कान्चनजंगायाव फैनानै बगिबिलाव दङ नोंथांमोनाबो नायफैनो गोसोबा नायफैनो हागोन ओमफ्राय जों दायो थांनोसै अखा हागासिनो फुरानो ओमफ्राय थांनोसै आरो ना जों दायो ओमफ्राय दाहायो रेस्टुरेन्टाव हाबैसिगोन खोमा जों बेहाय जेबो जालांला लामायाव जानोसै बेनिफ्राय दायो थांग्रोनोसै ओमफ्राय भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोबो हानाय ओमफ्राय दाहाय ससे लाबावनोसै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय बायदि जासिगोन आरो ना लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय कान्चनजंगा